You are welcome to back my YouTube channel JSP Advice 365 YouTube channel and Facebook page. आं नोंथांखौ JSP Advice 365 YouTube channel आरो JSP Advice 365 Facebook पेजआव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नि कन्टेन्टआव सक्सेसफुल आरो आनसाक्सेसफुल बे मोननै सोदोबखौ लानानै सावरायसंनो नाजानाय जादों। जेब्ला सासे मानसिया जिउआव जाफुंसार जागोन अब्ला साफ्रोमबो सुबुङानो बेखौ रेसपन्स होगोन, सन्मान होगोन, अनर खालामगोन। नाथाय जेब्लासिम सासे मानसिया गावनि थांखियाव सौहैथानो हाया बै समहालागै बे मानसिखौ नंगुबै मानसि महरै समाजा गनायथिनानै लानो हाया जायो। बेनि ओंथिया मा आरो बिनि सिङाव मा आन्दो गुमुर हाबखुमानानै दं बिनि सायाव आं सावरायनो नाजानाय जादों। जिउआव मानसिया गोब्राब नाजानायनि जोहै गावखौ सुंथानो नाजायो, नाथाय साफ्रोमबो मानसिनि नुनाय सिमांफ्रा मोगथाङाव बिबारफोर बादि गेवलां गेवथां बारनानै फिथाइ थाया। सोरबाया गाहाय आरो गोजौ समाजाव जानानै थानो गोनां जायो। दा बेफोरनिफ्राय सोरबा बादि सुबुङा बांद्राय नारसेब जानायनि जाउनाव एबा बांद्राय मुगै जानायनि जाउनाव खर' दैखांनानै जिउआव गावखौ एस्टाब्लिश खालामनो थाखाय नाजासोमो आरो बिदि नाजासोमनायनि गेजेरजों खायसे मानसिया जिउआव साक्सेसफुल जानो हायो आरो बेबादिनो गावनि डेस्टिनेशनाव सहैनानै गावखौ सासे जाफुंसार सक्सेसफुल पार्सन हिसाबै समाजाव दिन्थिनो नाजायो। अब्ला समाजा बेनि सक्सेसफुल हिस्ट्रिखौ मिथिनो थाखाय, मोनदांनो थाखाय बिनि साखाथियाव गसंफैयो आरो बियो माबोरै बेफोरबादि गेदेर मानसि जाखो एबा बेफोरबायदि दावगालु बिजनेसमेन जाखो बा बेफोरबादि रिजाल्ट आं खालामखो बेखौ सुलाद लानो नाजायो। नाथाय जेब्ला सासे मानसिया जिउआव संग्राम खालामसेयावबो देरहासार जानो हाया, जाफुंसार जानो हाया, अब्लासिम बेफोरबादि सुबुंखौ जेसेबांनो सोलोंथाइ गोनां जायाथों मानो बेफोरबादि सुबुंखौ नुनानैबो नुयै जानानै जोंनि समाजा थायो। दा बियो मोनफा मोनफा जोंनि समाजनि मोनसे करुना भाइरास होननानै जों बुंनांगोन। मानोना दावगासारनो हायै मानसिखौ जों माबादि थुलुंगा होनानै माबोरै दावगासार होनो हायो बिनि सायाव बेस खालामनानैसो मोनसे समाजनि मानसिफ्रा खामानि मावनायनि गोनांथि दङ। अब्लासो जोंनि समाजाव जाफुंसार जानाय सुबुंनि अनजिमाया बांगोन आरो जोंनि समाजा गोग्गो जागोन, लोगोसे जोंनि समाजारि थासारिफ्रा गाहामनि फारसे दावगालांगोन। दा बिदिब्ला जोङो दावगासार सुबुंखौल' जों अनर होनानै माखासे सेक्सननि जायफोर सुबुंफ्रा दावगासारनो हायाखै बिसोरखौ बेबादि स्टेजावनो जों दोनबाय थागोन नामा? दा बेफोरो साननो गोनां मोनसे खोब गिदिर मोनसे टपिक। दा बे टपिकखौ बेस खालामनानै जोंनि साफ्रोमबो मानसिया सानै हयै खामानि मावनो नाजायोब्ला जोंनि समाजाव दावगासार सुबुंनि अनजिमाया बांगोन आरो बेफोरबादिनो रेसपन्स होलायनाय गैयाब्ला बे समाजा दोबैलाङो आरो बे समाजाव दावगासार सुबुंनि अनजिमाया खमायगोन। दा बेखौ नोजोरथि बोनानै आं दिनै बे कन्टेन्टखौ क्रिएट खालामदों। दा दावगासार जानो हायागौ माने नोंथाङा गाव हारसिङैनो संग्राम खालामलांनांगोन आरो जेब्लासिम नोंनि थांखिया जाफुंसार जाया अब्लासिम नोंखौ मानसिफ्रा नुयै बादि फावथिना दिन्थिगोन आरो नोंखौ एंगारलांगोन। जेब्ला नोंनि थांखिफ्रा जाफुंसार जागोन अब्ला नोंनि खाथियाव फैनानै गसंफैगोन। दा बिनि ओंथियानो जाबाय नों माबोरै बेबादि जाखोलै, नों माबोरै बिदि दावगाखोलै, नों माबोरै बेबादि साक्सेसफुल जाखोलै, नों माबोरै एफा मोजां रिजाल्ट खालामखोलै। दा बेफोरबादि सोंलु सोंनानै बिनि जिउनि लाइफ स्टोरी आरो नाजासोमनाय संग्रामनि जि मोन्थोर बेखौ कपि खालामनानै गावबो बेबादि जानो नाजानायनि
बियो मोनसे फुस्लायथि आइडिया। नाथाय साफ्रोमबो मानसियानो साफ्रोमबो मानसिनि दावगासारनायनि लाइफ स्टोरीखौ लानानै गाव हारसिङैनो बैखौ कपि खालामनानै दावगासार जानो हाजोबगोन बेबो खोथा नङा। मानोना दावगासारनाय आरो जाफुंसारनायनि साफ्रोमबो मानसिनि मोन्थोरा एखे जाया। मानोना सोरनिबा नाजानाया सा ससेयावनो गावनि नाजानायनि फिथाइखौ मोनैनि सिगाङावनो बियो बै मिजिं फारसे दावगालांनो हानाय जि गोसो थुलुंगा एबा गोसो इस्सा बेखौ नागारसारो। आरो खायसे मानसिया जिउआव नाथाय खायसे मानसिया जिउआव हाजासे खैदां खैफोद फैयोब्लाबो हाजार हाजार सुबुंफ्रा बेखौ मिनिब्लाबो मुगैब्लाबो बियो मालाबाबो थाद'ना थाया। आरो जेब्लासिम गावनि थांखियाव सहैया, जेब्लासिम गावनि संग्राम खालामनाया जोबा, अब्लासिमहालागै बे जिउआव नाजालांबाय थागोन आरो सानसेबाबो बियो देरहासारनायनि मुकुटखौ मोनगाननो थाखाय बियो नाजागोन। आरो बेबादिनो बेफोरबादि सुबुंनि जि नाजासोमनायनि फिथाइया मोगथाङाव फिथाइ थायो आरो बेबायदि मानसिया जिउआव जाफुंसार जायो। मानोना सनाया गाव हारसिङै जोंथि माथि समायना जाया। बेखौ जेब्ला बानियाया बेसेबांबा मानजिनाय आरो सावनायनि उनाव मोनसे सनाखौ जा महर होनो हायो, बेफोरबादिनो साफा साफा साक्सेसफुल पार्सननि जिउआव बेफोरबादिनो गोब्राब नाजासोमनायनि जारिमिन हाबसोमनानै थायो। दा संग्राम होननाय बेसादा खालि खुगाजोंल' बुंनाय नङा, बे जाबाय नोंनि जिउआव मोननाय प्रेक्टिकेल लाइफआव नों माबादि जुजिदोंमोन आरो माबादि दावगासारनो नाजादोंमोन आरो बेफोरनि फिथाइखौ नों माबोरै थाहैदोंमोन, बेफोर गासै सोरगिदिं गोसोआरि थुलुंगा एबा गोसो इस्सानि सायाव बेस खालामनानै बियो लामा नायो। बेनिखायनो जोङो साक्सेसफुल आरो आनसाक्सेसफुल पार्सनफोरखौ जोङो मुगैनो नाङा। जों मोनसे समाजनिनो सोद्रोमा। बेनिखायनो जायफ्रा गोजौ थाखोआव थांदों बिथांमोनाबो उन्दै थाखोनि सुबुंफोरखौ माबोरै गावजों लोगोसे बोखांनानै लांफानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावनो नांगोन। आरो जोंनि समाजनि खायसे मानसिफ्राबो साक्सेसफुल जानो नाजाग्रा सुबुंफोरखौ नोङो थुलुंगा होनांगोन जाहाथे बिनि नाजानायनि फिथाइया थायो। नाथाय जेब्लासिम सासे मानसिनि नाजानायनि फिथाइया थाया अब्लासिमहालागै जोंनि समाजनि मानसिफ्रा बैफोरबादि सुबुंखौ मा खालामा, सनमान होआ, डिसअनर होयो। जायनि जाउनाव बैफोरबादि सुबुङा गावखौ जाफुंसार जानो नाजानायनि फिथाइखौ सा ससेयावनो ज्राब गारनानै दोननो गोनां जायो आरो गावनि जाफुंसारनायखौ मोनहैया जायो। नाथाय सोरनिबा मिनिनाय, सोरनिबा नेवसिनाय, सोरनिबा मुगैनायखौ लानानै नों मालाबाबो नोंनि थांखिखौ नागारनो नाङा। नोङो जुजिलांबाय था। नों नुगोनानो सानसे नोंनि जिउआव सोराङा फैगोन। जों मिथियो मिथिंगायारि बियो मोनसे नेम, जाय जेनो बियो जोबथा बुब्लियाव देरहासार जायो। बेबायदिनो सान आरो हर मोननै मिथिंगायारि नेम दं। मालाबाबो खोमसिया खोमसि जानानै थाबाय थाया, बियो अखानायब्लानो सोरां जागोनानो। बेबायदिनो मानसिनि जिउआवबो दुखु दाखा, खैदां खैफोद, आंखाला रायखसिफोर बादि मानसिनि जिउआव साग्लोबहैयो आरो बेफोरखौ गिनानै जाय मानसिया थायो बियो जिउआव नोरजिया जानानै थानो गोनां जायो। आरो मोनसे बुब्लियाव बेफोरबादि सुबुङा लामा रेल साइटेन, ट्रेन आरो मानसिनि न'खर गिजि जि गाननानै गिजि गब्लं मना लानानै बिबायना जानो गोनां जायो। बेनिखायनो जिउआव माब्लाबाबो जेननो नाङा। नोङो नाजाबाय था, नोंनि थांखिया जाफुंसारगोनानो। जों मिथिगौ जेब्ला सासे मानसिया लामायाव गादलिनानै गोग्लैयो
अब्ला बे मानसिया गोग्लैनानै थाबाय थाया, बियो गोग्लैनायनिफ्राय गाव माबोरै उनथिनो बा सिखांनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बे नाजागोन आरो फिन आरो बियो थाबायफिनगोन आरो गावनि मोनहैनां थांखिसिम बियो मोनहैनो नाजागोन। बेनिफ्राय जों मिथिनो हायो मानसिया माब्लाबाबो मा जाफुङाबालासिनो थाया। जुदि नोङो जाफुङागौ मानि नोङो बै लामायाव गोग्लैनाय सुबुंफोर बादि नोङो सिखांफिननानै नों जुदि नोंनि थांखिखौ मोनहैयागौ मानि नोङो जुदि नाजासोमबाय थायोब्ला नोङो सानसे नुगोनानो नोंनि जिउआव सानसे सोरांनि लामाया फैगोन आरो नोङो थांखियाव सहैगोन आरो नोंनि जिउआ सुखु गोजोन जागोन। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो मानसिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय जों नाजानांगौ आरो जाफुंसार सुबुंखौल' जों रेसपन्स होनानै जाफुंनो हायै सुबुंखौ जों लाजि फोनांबाय थायोब्ला बैफोरबादि सुबुङानो जोंनि समाजनि मोनसे भाइरास जानानै जोंनि समाजखौ सिलिंखार खालामनो हायो। बेनिखायनो जोंनि समाजाव माबोरै साक्सेसफुल पार्सनफोरखौ क्रिएट खालामनानै जोङो समाजखौ दावगाहोनो हायो बेनि सायाव नोजोर होनानै खामानि मावनि। आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना दिनैनि बे साक्सेसफुल स्ट'रिनि जै गावनि जिउखौ गायसननायाव बाहायनो हागोन आरो बेफोरबादि नाजासोमनायनि जै जोङो माबोरै मानसिया दावगासारनो हायो बेखौ नोंथाङा मोनथिनो हाबाय बा दिनैनि बे भिडिअनि जै मिथिबाय। बा फिन नोंथांमोननिसिम आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। आरो लोगोसेयावनो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP Advice 365 इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजखौ फल' खालामना ला, जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि साखाथियाव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै